हाग्रामा महिलारिया दिनै राजनितिक बेलायाव बिसिबां मोजां बिसिबां गाज्रि बिसिबां काराप्टेड बिसिबां मा बे आलदा बाथ्रा राजनितिक प्रसंग बे आलदा बाथ्रा किन्तु नों मोजां मोनाबाबो आं मोजां मोनाबाबो बर'फ्रा बर'नि जारिमिनाव हाग्रामा महिलारिया सासे सनानि आखरजों लिरनानै दोनजागोन हिर' जोहोलाव मुङै लिरनानै दोनजागोन मानो भारतनि संबिधानाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिलनि गेजेरजों बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ सोजेननाय जाहैबाय 6 शिड्युल गावखुंथाय दहायनो जाहैबाय ट्राइबेल कथा गुरुदेव कालिचरणना किन्तु बेना गावनिनो खुंथाय संबिधाननि सिङाव हाग्रामा महिलारिया सोसननानै दोनदों बेजों लोगोसे जोंनि भाषा राव हारिमुखौ फोथांनानै दोननो हानायनि मोनसे बेबस्था 8 शिड्युल बे सोनानै दोनदों।